बर' थुनलाइ आफादनि थांनाय 6 बोसोर गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावनायनि उनाव देग्लाय जि जोंनि 62थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि थान्दै आफादा आंखौ फिन मिरु आफादनि सासे लेङाइ आफादगिरि महरै बिबान होनाय एबा सायख'नायाव आं थान्दै बिथांमोनखौ साबायखर जासियो, बर' थुनलाइ आफादखौ साबायखर जासियो आरो दिनै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोदानै लेङाइ आफादगिरि महरै सायख'जानायनि थाखाय आंखौ जि बरायनाय हाबाफारि लादों बेयाव आं गोजोननाय फोरमायदों आरो बर' थुनलाइ आफादनि आरो बर' माहारिनि मोजांनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय आं अरायसम गावनो थियारि जानानै थागोन आरो उन्दैनिफ्रायनो माहारियारि आफादफोरजों खामानि मावबोनाय मोनसे हुदा थानायलाय इयुन समावबो बिबान थाबाबो आरो बिबान थायाब्लाबो बर' माहारिनि मोजांनि थाखाय अरायसम खामानि मावलांनो थाखाय नाजागोन आरो देग्लाय सनितपुर जिल्लायाव आंजों लोगोसे प्रणबज्योति नार्जारि बिथांखौबो सासे नेहाथारि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि मिरु थान्दै जथुम्मा सायख'नानै होदों। बिनि थाखायबो सनितपुर जिल्लाबासि बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो फनिधर बसुमतारी बिथांखौ सासे सोद्रोमा हिसाबै सायख'हरदों आरो जों साथामबो कलेजाव जों खामानि मावो दासान्दि आरो गोजौ सोलोंथाइ गोनां मानसि हिसाबै सनितपुर जिल्लानि बर'फ्रा गोदान बिबानगिरिफोरनि फारसे आसा खालामदों, मिजिं थिदों आरो आंहा फोथायनाय दं गोदान मावफुं आफादाबो जोबोद गोख्रोङै खामानि मावनो हासिगोन। आफादगिरिया सासे सानगोरों मानसि, बैसोगोरा मानसि, बर'नि इन्टेलेक्सुवेल पार्सन आरो गाहाय नेहाथारि जाय सायख'जादों बिथाङाबो गोबाव समनिफ्राय खामानि मावबोनाय रोंगौथि थानाय सासे मानसि। बे हिसाबै आङो बर' थुनलाइ आफादा इयुन समावबो मोजाङै खामानि मावलांनो हागोन बेखौ आं फोथायदों। बिनि सायाव मा बुंनो? बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावनाय समाव आं गिबि खामानि हिसाबै आङो जोंनि बिबानगिरिफोरनि गेजेरावनो आं बिबान राननायनि खामानिखौ मावदोंमोन। डिसेन्ट्रेलाइजेसन अफ रेसपन्सिबिलिटिस बेखौ खालामदोंमोन। आङो लेङाइ आफादगिरि बिथांमोनखौ सोरखौबा थुनलाइ बिथिङाव खामानि मावनायनि दायथ' बिबानगिरि मोननानै जथेस्थ' माने गोजोननाय मोनदों आरो जों जाहाथे जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव माने जेंना जेंसिया बांसिनथार गुबुन जिल्लानि मादाव। बेखायनो जों देग्लाय लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' सारखौ आरो नेहाथारि डक्टर प्रणबज्योति नार्जारिखौ मोननानै जों माखासे आरो थालांनाय जाखिनि जेंना जेंसि फरायसालिफोरनि बेखिनिखौ मावफुंसारनो हागोन बेखौ मिजिंथिदों। थ' बे पस्टनि बेलायावहाथ' जों खावलायनोसो हायो, जों अलरेडि डाटाखौ बुथुमनानै आइएसखौ लोगो हमनाय माबा सोलिगासिनो दङ। थ' गाबोननो थांनाय जागोन, जों दा हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामगोन, बे डाटाफोरखौ जिरै नागिरदों बेखिनिखौ बुथुमनानै जों रेडि खालामनानै दोनदों। लोगोसे दाखालि बेथ' दुखुनांथाव बाथ्रा जादों, बेयाव बर्डनि दुखु दङ आरो जा प्रेस दङ बिथांमोननि एसे फैसार मोननायनि मोनसे सुलु बाहायदों होननानै जों सानो आरो माने। थ' बार बार बिबायदि जुदि पेपार लिक जानानै बिदि बेक खालामबाय थायोबा जायफोर उथ्रिखांबोनाय जाय माने आनजाद होग्रा गथ'फोर बिसोरनि भबिसतखौ माने धंस' खालामनायनि अनगा जेबो जायाखै बेयो। समाजारि बिथिङाव लाइमोनफोरनि थोजासे मदद नागिरो, बिथांमोनानो भबिसत हादरनि नोगोरारि जिल्ला बे हिसाबै बिथांमोननि मावनांगौ खामानिया गोबां दङ। बे हिसाबै जों बिथांमोनखौ जों लोगोहा थाफानानै जाखुनु जौगानाय थुनलाइयानो जा हारिमुआवनो जा माने जाथिनि हारिनि खामानि मावनायहा जाहाथे लोगोसे नांजाबफानानै खाथि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनायखौ जों लुबैयो। थ' गासैबो प्राइमारिफोरा माने गुदि आफादफोरा एखे नङा, खायफाथ' एकदम गोलैसोनानै दं। जेनेबा घरामारि बेवहाय रावरङा बेयाव सिगां बर' बिजोंनि फरायसालिफोर दंमोन, दा गंसेबो गैला। बे हिसाबै बाबारिया उथ्रिलांनाय समाव माबा थासारियाव फैदों। बे हिसाबै नाहरबारिया गंनैल' एलपि स्कुल दङ, हाइ स्कुलथ' गैखायानो बेवहाय। बे हिसाबै तेजपुराथ' गैखायानो। रावनि जेंना आरो फोरोंगिरि जेंनानि थाखाय
फरायसुलिफ्रा थैनायनि नामावहा थांदों बे बिथिङावहा जों सिगाङावनो थांखि लाखानाय दङ जाहाथे बर' बिजों स्कुला थाया जानो हागौ जाहाथे जों माने गाव न'खरावहा रायज्लायनाय जाहाथे बर' रावा थांना थायो बेखौ बे हिसाबै जों सिगां थांखि लानाय हिसाबै बिखेखै घरामारिनि जा जाय जेरावहा माने असमिया रायज्लायो बेयाव थांनानै बिखेखै बे बिहामजोफोरखौ लानानै जों एवारनेस प्रग्राम लानानै जाहाथे न'खरावहा गावनि गथ'खौ बा गावनि हौवाखौ माने न'खर इसिंनिफ्रायनो माने राव रायज्लायनायखौ जागायनो जों एवारनेस लानाय थांखिया दङ